माग दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान। बर'नि जारिमिन हारिमु आसार खान्थिजों गोथौ सोमोन्दो गोनां बर'नि गुबै आरो गुदि धोरोम बाथौ धोरोमनि गोथार सान। दुलाराय बुहुमनि बर'फोरनि थाखाय दिनैनि साना आफा इसोरखौ खुलुमनाय आरो सिबिनायनि मोनसे गोथार सान। दिनै गोथार बाथौ सानखौ दुलाराय बुहुमनि बर'फोर जर'खायै बाथौ धोरोम सिबियारिफोरा मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों। आफा इसोरनि खाथियाव आरज खालामनानै बोर बिदों मुलुग गोजोन, नखर गोजोन, सुबुं समाजनि मोजांनि थाखाय। बेबायदिनो बिटिआरनि बिखा क'क्राझार नोगोरनि बागानसालियाव थानाय बाथौ थानसालियावबो गोथार बाथौ सानखौ गाब गोनाङै फालिदों। दिनैनि गोथार बाथौ सान फालिनायनि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समावनो बाथौ धोरोमनि गोथार फिरफिला बिरहोनायनि उनाव आफा बोराइ बाथौनि गुदियाव बिफाङाव बिबार बावनाय हाबाफारिजों बाथौ आरज गाबनाय हाबाफारिया जागायो। दिनैनि बे बाथौ आरज खालामनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोर आरो नसुंसे रायजो सोनाब बंग'निफ्रायबो बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लाफैदों। ओं रिं क्लिं पत्से ओं रिं लिं पत्से ओं रिं लिं पत्से दहाय आफा बोराइ बाथौ जे दिनै गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सानाव जोंनि बुहुमनि सान्थि आरो जोंनि बाथौ गोदो गोदायनिफ्राय जों फुजिबोनाय, जों नुनो मोननायनिफ्राय आबै आजौनिफ्राय फालिबोनाय बाथौ फुजाया दिनै जोंनि जादों। बे सारा बुहुमाव दिनै आरज जागासिनो दं जाहाथे जोंनि बर'नि रिति नितिफ्रा बावहाय जोङो बोसोराव मा मावनानै जायो, मा मावो, बेखौ लानानै जों दिनै बे जोंनि बाथौसालियाव बावसोमनानै आरो बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव प्रार्थना खालामबाय आरो बे इसोरनाव जोङो गाव गावनि दाय दोफोन माबा माबि खालामनाय बेखौ जों दिनै बिसोरना लाजोबगोन आरो आफा बोराइ बाथौनाव जों बोर बिसोरनानै जोंनि साननाय हनाय बाथौ धोरोमखौबो आरो जों गोजौआव फोजौलांनो थाखाय दिनै फुजा खालामगासिनो दङ। फुंबिलिनि समाव जोंहा मोनसे प्रग्राम दंमोन, बे जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोनाय 8 बाजियाव। बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा बाथौनि थाखाय नारा नाथा जुजिनानै जिउ बावबोदोंमोन बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिथांमोननि थाखाय मुंख्लं आरो बिबार बावनाय जादों। आरो बिनि उनावहाय दा 9 बाजिनिफ्राय जोङो दा बाथौखौ जों आर'ज खालामनो नागिरदों, दा खालामगासिनो दङ आरो जोंनि साननाय हनायफ्रा जाहाथे जाफुङो बेनि थाखाय जों बाथौ आर'जखौ खालामगासिनो। दा जोङो लेंहरनाया सोनाब बेंगलनिफ्रायबो 50सो सफैदों, उल्टापानि फैदों, चिरांनि फैदों आरो गोबां जायगानिफ्राय जों मिथियै आं गोदान नुदों बेखौ बिथांमोनहाबो जोंजों बाहागो लाफैदों, बेनि थाखाय बिथांमोननो धन्यबाद सफैदों। आं दुलाराय बाथौ गौथुमनि सासे सिबियारि जानानै साफ्रोमबो बर' हारिनो जायफोर बाथौ धोरोम सिबियो बिथांमोननिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावगोन। मानो होननानै बुङोबा दिनैहाय जाय बिथांमोनहा बाथौखौ नैबे बिबारजों फालिनायजों लोगोसे गुबुनफ्रा जाय रिति निति बा सोरबा गुबुन धोरोमनि नियमजों फालिदों बिथांमोनाबो दिनै गोथार बाथौ सानखौ फालिफादों। खोनानो मोनो सोरबा रुपामनि होन, अजित बाथौ होन, सोरजिगिरि होन, गुदि बाथौ होन, बिथांमोनाबो गावबागावनि नियम नितिजों दिनै बाथौखौ फालिगासिनो दङ। दिनै सानसेनि हाबाफारि जोङो नैबे 9 बाजिनिफ्राय आर'जखौ लालांबाय थागोन। बिनि उनावहाय जोंनो बाथौआरिफोरनो दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमै बिथाङा जोंनो माइनावफोरनो बोसोन होलांगोन जे जोङो जिबन दानायाव, समाज दानायाव माइनावफ्रा मा बिहोम दङ बेखौ लानानै बिथाङा बोसोन होगोन। बे दा दसे उनावनो आर'ज जोबनायनि उनाव बिथाङा बोसोन होगोन।
गिबि मन्थ्रिया दुखुनांथाव बाथ्रा नैबे थानसालियाव सफैयाबाबो जों मोनसे थानसालि बानायखादों ग्रिनफिल्डआव बिथाङा जोंजों लोगो लाफागोन बेखौ जोंनो फोरमायहरखाबाय दा जोङो बाहाय मानगोनां गिबि मन्थ्रिया जोंजों ज' जाफासिगोन